दाखाल बावैसो जाना थांनाय सावथाल बर' दावराव मेन हादान होनाय जायगा नै बेनो नै खराइबारि दागारिनि सोनाबहा जायो आरो कालि मन्दिरनि सोनाबहा बेनोमोन नै दाखालि हाग्रा एवनाया एवफिनदों ना मा होनना नायफैदोंमोन गैया एवाखै नै मा होनदों ए औ इलाय न' लुजोब्बायमोन नै बबो बबो न' दंमोन ओरै न' दंलाबायजोबसैमोन आरो बोफायजोब्बाय ओरैबो लांदांसोमोन नै बेनोमोन दाखालि मेन जानाय दावराव जायगाया ओरैहाय न' लुहांबायमोन ओरैबो नै ओरै दं नै हाग्रा दुजोबफिनबाय बहुद दङ ओमफ्राय मा खालामफैदोंमोन होनलाय बिदि हादान राननायखौ नायफैदोंमोन माने लुफिनबावदों नामा होननानै नायफैदोंमोन माने लुवाखैसै दा ओमफ्राय लुवाखैसै दे दंफांखौलाय दानफायजोबखाबाय गैखालाय नै हाग्रा फिसा फिसाल'सै गिदिरानो दंफां गिदिरानो गैखालाय ओरै दं नै